हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान इउटुब चेनेलाव जोङो दा माबा पार्सेल फैदों आरोना बेखौनो लायनो थांनो नागिरदों लोगोफोर जों दा पार्सेलखौ लायनो थांनोसै नै पार्सेल लायग्राफोरा रेडि जानानै दंखाजोबो दा थांसै आरोना जोङो लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय हेलौ लोगोफोर नै जोङो पार्सेल लायनो थांदों बिनानावनि पार्सेल लायनो लामायाव नेनानै दंबाय दं लोगोफोर ओइनो नै लोगोफोर जों लानानै फैबाय पार्सेलखौ नै दा आनबक्सिं खालामहैनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय नै पार्सेलानो मोनसे फिसा बुस्थु लानो फैनायाव नायनाय मानसिफोरा जि बुरजा फैखादो